रन्जन दैमारी रन्जन दैमारिया जाहैबाय सासे हिर'नि महर होनानै दिनै दावहा होबोनाय 34 इयार्स आरो जाय सिगनेटरिमोन बे बिथांखौबो दिनै जेलाव हरनाया प्रमद बर' होनबाबो लस गैया लानो थाखाय एकर्डनि सप्तासे उनावनो बुंदों एबसुआ बिटिआर एकर्ड खालामबाय एक्सएनडिपिनिफ्राय इउपिपिएल आवहाय रन्जन दैमारिखौ गनायनि नामाव गोबां मानसियानो जयनिं जादोंमोन इउपिपिएल आवहाय अब्लानि समाव मेम'रेन्डाम गथायदोंमोन रन्जन दैमारिखौ गनायनि मुङावहाय दा नोंसोरबो बिपिएफ आव दिनै जयनिं जाबाय जयनिं जानाय हिसाबै हाग्रामा महिलारिनाव रन्जन दैमारिखौ उदां जानायनि मुङावहाय माबा मोनसे मेम'रेन्डामफोर गथायबायदों नामा खुलुमबाय दा जा कुइसनखौ नोंथाङा खालामदों नंगौ बेखौ जों खुब दरखार मिथिनो जा गोनांथि दं दा सिगां जेबायदि जिहेतु नोंथांनि कुइसनाथ' थांनायनिसो नङा होमबा थांनाय 20 सननि दा बे समावहाय बिथांमोना इउपिपिएल आव सोर सोर जयेन जादोंमोन बेखौ आंनाव लिस्ट गैया आरो बे समावहाय आङो बे पार्टिखौ खुद्रिनानैसो आं बिजेपिखौ समर्थन खालायदोंमोन समस्त जोंनि बे समस्थिया मिथिखायो मानो होनोब्ला आंहा बिथांमोननि सायाव फोथायनाय गैयामोन हाजारखि प्रप'जाल हो हाजारखि डिमान्ड खालाम पलिटिकेलाव एग्रिमेन्ट खालामबालाय मा ओंथि थानो बायथ' ओंथि थायाना बेथ' बेसाद बायनाय फाननाय नङा गतिके जोंनिनो कमप्लेक्सफ्रा सोरबाफोर जयेन जानानै बिथांमोननो प्रप'जाल होदोंमोनब्ला आंहा बेखौ बुंनांगौ गैया आरो आं मिथियाखैबो आं खबर लानोबो थाङाखै बे समावहाय राजनितिक दोलोआ बिभिन्न सोदोबजोंहाय बुरखायनाया फैखायो दा आंनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन आं जे बिपिएफ दोलोआव फैनाया मास मोनथाम जाबाय किन्तु आं बिपिएफ दोलोआव फैनाया आं गावनि सार्थनि थाखाय फैयाखै आंहा मोनसे सेन्टिमेन्टेलि जानानै आं फैदों जिहेतु जोंहा दा जोबथेसालियाव थानाय एनआइए केसआव थानाय हाइनान्स नन हाइनान्सआव थानाय टाडा केसआव थानाय दा लाइफ टाइम जानानै थानाय बिथांमोननि माखासे दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव न'खरनि ससियेल मिडियायाव अराय सम गाबख्रावबाय थानाय बेफोरखौ आङो गोजोननाय गैयैयाव जेखुनु जाया बबे पार्टिखौ नोजोर होनानै जों बबे पार्टिजों बख'नो हागोन बेखौ आङो टारगेट खालामनानै आं दिनै बिपिएफ दोलोखौ मोननायलाय आं बिपिएफ दोलोआव रन्जन दैमारि फेक्टन हिसाबैनो जों फैदों होननानै आं बुंनानै लागोन एक्सुवेलि फैमारदोंबो न' डाउट साब्रैसो दैदेनगिरिया इउनाइटेड फाराम हिसाबै थाबथानानै दं किन्तु इउनाइटेड फारामावबो रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै गैथाया होमबाबो लस गैला बे फोथायनायाथ' आंनिल' नङा रायजो राजानाव समस्त बर' रायजोनावनो दङ मानो होनोबा हाग्रामा महिलारि सारा गावनि खुगाजोंनो ससियेल मिडियायाव होख्राव बुंदों आं जेब्ला खुंथाय गोहोआव फैगोन सरकार जागोन अब्ला आंनि फार्स्ट प्रायरिटिया रन्जन दैमारिखौ बख'नाय आं जेरैबाबो बख'गोन आरो रन्जन दैमारिजों लोगोसे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जेसेबांनाखि केडार्स लिडार्सफोर दङ 64 जन मेम्बार्स बा केन्डिडेटफोरखौ आङो उदां खालामगोन होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव गावनो बुंदों आरो बेल' नङा आंनि गोजौआव जानाखि खामानि मावबाय थादों बर' समाजनि हयथ' बिथांमोननि फेमिलि रन्जन दैमारि सारनि फेमिलि बिथांमोनाबो हयथ' गोसो गोरबोजों सापर्ट खालामनो हागौ हयथ' बिथांमोनानो जुदि फोथायनाय दङब्ला आं सासे व्यक्ति हिसाबै आं सासे दावहारु हिसाबै आंहा मानो फोथायनाय थाया आरो बेबो गावनिनो हारिखौ दैदेनबाय थानाय सासे बर'निनो टप दैदेनगिरि जायखौ जोङो दिनै बिटिसिनि सासे टाइगार होननानै जों गनायनानै लायो बिनिखायनो आंहा फोथायनाय दं बिथाङा जेरै टाइगार एरै टाइगारैनो खामानिखौ मावगोन होननानै निसय बरनगोन बिथाङा जोबथारनायाव बिथां साथाममोननि फारागथिया जोङो हास्थायदों जाति हिसाबै जातिल' नङा समस्त बिटिसि बा जनगोष्ठीफ्राबो नुहुरखादों नोंथांनि कुइसनखौ दा बिनि गेजेराव जुदि फारागथिखौ नोंथाङा लुबैबायब्ला बा समाजा लुबैदोंब्ला बिनि फिननायखौ आं होगोन आं फार्स्टआवनो बुंगोन रन्जन दैमारिया जाहैबाय सासे हिर'नि महर होनानै दिनै दावहा होबोनाय 34 इयार्स दिनै बिथाङा 34 इयार्सखौ दिनै कमप्लिट खालामनायाव बिथाङा बहुद बिदिन्थि दं जाति एबा बिटिसिनि जानानै थारमाने बे बिदिन्थिया जाहैबाय हमनानै ला बिथाङा थैनानै थांनो हागौ बिथांनि देहा सोलेर बेगें हाराया हा जालांनो हागौ अब्लाबो बिथांनि नामा गोमोरलाङै बायदि बिथाङा मोनसे जोंनो गुन होदों
जाति हिसाबै थांनानै था जाति हिसाबै नांनानै गावनि मोनथाय गावनि मर्यादायाव दिनै स्टेन्ड जा होननानै बिथाङा जोंनो होदों एनडिबिनि जानानै मोनसे कनस्टिटिउसन परमिसन दिनै बे कनस्टिटिउसनखौ जोंनि दानि सोलिबाय थानाय आरो फैबाय थानाय जेनेरेसननि जेसेबांनाखि साननो हनो गोरों जाबोगोन देरनानै दिनै रोंनानै जेसेबां साननो हागोन बिथांनि परमिसन बिथांनि कनस्टिटिउसन बेखौ नायबानो गणतान्त्रिक भाबैबाबो जों जातिनि मोन्थायखौ मोननांगौ होननानै दावहा होलांबाय थानो हानाय बायदि बिथाङा जोंनो मोनसे बेखौ रोखायै लिरनानै होदों बेनो बर' हारिनि गिदिर सम्पद होननानै आं सानो आरो मोनसेया जाहैबाय हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो गोबाव सम दावहा होदों जातिनि नामाव दावहा होनानै दिनै बिथाङा बिटिसिखौ दिनै मोनफुंहोनो हादों आरो बिटिसिखौ मोनफुंहोनो हानानै बिथाङाबो थिग बेबायदिनो गावनि देहा सोलेर बेगें हाराया सेवलांनानै हा जालाङोबाबो गोमोरनो रोङै जौसे बोसोरनि मोनसे सिनायथि थानाय बायदि दिनै बिथाङा गावनि सान्थौजों गावनि बिबेकजों जेबायदि खामानि मावनानै होदों जोंनि बर' समाजाव गोटै बर' रायजो राजाया बिथांनि अननायखौ मोनाखै होननानै बुङोब्ला गोरोन्थि जागोन जेराव जोंनि समाजाव जेंना जेंसिया नुजायो बे जेंना जेंसिखौ बिथाङा बोस्रांनानै होदों मारै होदों जों जेब्ला आसाम स्टेटजों सलायजादोंमोन जों मोनफ्रोमबो लामाया हाब्रुमोन सेन्ट ग्रेभेल गैयामोन बे लामाफोराव थांथावै जायगायावबो माइ गायनो थांग्रा जायगासिमावबो बिथाङा सेन्ट ग्रेभेल सारनानै होदों अन्थाइ खोलैदों आरो गामियाव हाबनाय नेसनेलाव सरजाबनाय लामा बेफोरखौ ब्लेक टपिं बानायनानै होदों आरो बबेबा गामियाव नैबे गामिनिफ्राय बै गामिसिम बारनो हायाखै बेखौबो आरसिसि ब्रिज खालामनानै होदों दलां हमनानै ला बिदिन्थि हिसाबै आङो बयनिफ्राय देरसिन दलांखौ आं खोन्थागोन दिनै जोंहा दङ चिरां हिसाबै आइ दै जायखौ जों हाग्रामा दालां होनो हाग्रामा बिथाङा सारा गाव थैलाङोबाबो सेवलांजोबोब्लाबो बे दालाङा सेवनाय नङा बेनो हाग्रामा महिलारि सार होननानै जों बेखौ साननांगोन आरो गोसोखांनांगोन सोर बानायामोन आसामाव इसिबां गिदिर स्टेटखौ सालायनायावबो इसिबां एमपि दङमोनब्लाबो जोंनो बेबायदि दालां लुफुंनो हायाखैमोन नाथाय बिटिसि लाबोनायनि उनाव हाग्रामा महिलारि सारा सासन खालामनायनि उनाव जों जे इसिबां गिदिर दालां गंनै मोननो हादों आइ दै मोनसेयाव अब्ला बिनिफ्राय गोनांथि मा दंबावो जोंनोथ' नांगौ सुबिदासो जों बहर होदों होननानै जों न'खर साफ्रोमबो भटार्सनो बिल्डिं लुनानै होगोन बबे गभर्नमेन्ट बेलाय जोंनो थांनानै थानायाव बे गामिनिफ्राय बै गामिसिम बै गामिनिफ्राय बै टाउनसिम बे थांनो हानाय सुबिदाखौसो नांगौ लोमजागोन साजागोन डाक्टारखाना नांगोन गथ' गथाय खांगोन गथ' गथायखौ गियान होनो थाखाय सोलोंथाइ होनो थाखाय जोंनो स्कुल कलेज नांगौ कमप्लिट हाग्रामा महिलारि सारा बेफोरखौ दिनै मावफुंजोबनानै होबाय प्रभिन्सियेलाइजबो जाबोदों आरो जोंनो मा नांगौ आं बेखिनिनि थाखाय बिथांखौ बुंबाय मान होबाय आरो बिथांखौ अराय सम गोसोखांगोन दिनै फैदो 3 नाम्बाराव प्रमद बर' जाय प्रमद बर' बिथाङा दिनै खुंथाइ गोहोआव दं बिथाङा दिनै सासन खालामबाय थादों जोंनि बे समस्त बिटिसि बासिन्दाफोरखौ बिथाङा बेंबाय थादों खिन्थु राव बिटिसिनि समाजा बा जनजातिफ्रा भटार्सफ्रा बिथांनि सासनाव रावहाबो सेटिसफाइड नङा आरो बिथांखौ बखिनोसो गोनां जादों थारमाने बिथाङा जे सरकार सालायजेनदोंमोन बे सरकार सालायजेननायाव एनडिबिनि 100 कन्ट्रिबिउसन दं आरो एनडिबिनि मुङावनो बे एकर्डखौ खालामदोंमोन नाथाय बिथांमोना गावसोर क्रेडिट लानो थाखाय एकर्डनि सप्तासे उनावनो बुंदों एबसुआ बिटिआर एकर्ड खालामबाय एबसुआ बिटिआर लाबोबाय अब्ला एबसुआ बिटिआर लाबोबाय होननाय लोगो लोगो दिनै हाग्रामा प्रमद बर'आ बिथाङा दिनै एनडिबिखौ डिप्राइभ खालामनो गोनां जादों आरो जाय सिगनेटरिमोन बे बिथांखौबो दिनै जेलाव हरनाया प्रमद बर' होनबाबो लस गैया मानो होनोबा एकर्ड खालामखांनायनि उनाव बिथाङा बोरै जेलाव हरनो हाखो आरो बिथाङा जेब्ला जेलाव हरदोंमोन अब्ला गबिन्द बसुमतारिया मिथियामोन जानांगौ खुब सम्भब जायनि थाखाय बिथाङा ससियेल मिडियायाव बुंनानै लादोंमोन जे सासे सिगनेटरिखौ जुदि बेफोरबायदि रायदान होनानै जुदि जोबथेसालियाव लांफिनोब्ला जों गाबोन अखानायैनो नेशनेल हाइवे ब्लकेट खालामफिनगोन होननानै बिथाङा गावनि खुगाजों बुंदोंमोन
बुंखांनायनि अखानायैनो बिथाङा गुवाहाटियाव लेंहरजानानै दंसो होजाखो ना बुरखाय जाखो गावखौ गथायनानै लाहैबाय माने आसाम गभर्नमेन्टनो गथायनाय लोगो लोगो ना बले नेशनेल हाइवे ब्लकेट ना बले दावहा रन्जन दैमारि सारनि नामाव गासिबो डिसमिस जालांजोबदों अब्ला जोंहा बुजिनो मा बाखि दं बिथांमोनानो इन्टारनेलि सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ दोननानै दिनै राजनिति खालामबाय थादों पलिटिक्स गेलेबाय थादों बिथांमोना जोंखौ उल्थायै बुङो बिपिएफआ रन्जन दैमारिखौ लानानै पलिटिक्स गेलेदों जों गेलेयाखै जों बख'नोसो नाजादों बख'नो थाखायनो आं दिनै बिपिएफ दोलोआव फैदों बिपिएफ राजखान्थियाव दिनै राजनितिखौ जों पार्टी हिसाबै बानायदों नाथाय रन्जन दैमारि बा बर'लेण्ड आर्मिफ्रा बे जेसेबांनाखि जोबथेसालियाव दं बिथांमोननि नामखौ लानानै जों राजनिति गेलेयाखै बिथांमोनखौ जों उदांसो खालामनो नाजादों जों राजनिति खालामाखै आरो नैबे जिनिसा नाय दिनै हाग्रामा महिलारि सारा जुदि गाव थैनानै थांब्लाबो बेफोरबायदि नाम रायखांजानो हानाय नाम थालांनो हानाय जुदि सिन्न गालांनो हादोंब्ला आरो रन्जन दैमारियाबो जुदि बोसोर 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 जेनेरेसना रोङै देरै लावै जुदि जातिखौ सेफगार्ड होनायाव जुदि गणतान्त्रिक भाबै दिनै गभर्नमेन्टजों दावहा नांनो थाखाय जुदि जोंनो जुदि फोरमान बिलाइ होनो हादोंबा कनस्टिटिउसन बानायनानै पारमिसन बानायनानै होलांनो हादोंबा हयथ' रन्जन दैमारिनि बे कनस्टिटिउसनखौ नायनानै जोंनि समस्त बर' जेनेरेसनफ्रा बिथांखौ गाबखांगोन गोसोखांगोन जोंबो थैजासे गोसोखांगोन जोंनि फिसौ फिथाइफ्राबो बिथांखौ रन्जन दैमारि होननाय जा बर'आव सासे लिडार दंमोन बेफोरबायदि रायखांगोन जेरै जों बिर दैमालुखौ दिनैसिमबो मान होयो बिर माबाखौ मा होनो बेखौ सिखोना जोहोलावमोनखौ थिग बेफोरबायदिनो बिथाङाबो बोसोर बोसोर जौसे बोसोर हाजार बोसोरसिम बिथाङा मुं सुजागोन हाग्रामा महिलारि साराबो बिदिनो मुं सुजागोन बेखिनिनि थाखाय आङो प्रमद बर' बिथांखौ जातिनि कन्ट्रिबिउसन दङब्लाबो जातिनि मोजां खामानि मावाखै होननानै आं साननानै लायो बेखिनियानो थेंक इउ